Belaino wana masingsa koktoma Tripura hastini bubagra Pradut Kishore Manika Debarmano saknanya ki khok hamia shamani bagai YTF bottle rok khanang jagai shiring tonglia khok sidra khlaina ite sajakman news channel limungai case file khlaika khumulung radapur nai mathang khoro যতনা হামবাই তিনি 17 ফেব্রুয়ারি 2025 তিনি ত্রিপুরা মথানি ইউথ উইংস YTF ইউথ ত্রিপুরা ফেডারেশননি তরফ থেকে প্রত্যেক সারা ত্রিপুরা জগ প্রত্যেক PSO পুলিশ স্টেশন চিনি থিকেসা কর্মসূচি দङ তা माके जों नरगौ साइमानो जों साइमानो सार्टिफाइम बर नुकजाक गासै निउज चैनल निउज अनुसंधान होनाय आ निउज चैनल बुंनाया जागानि जे पेज जों नुखा चिन बुबाग्रा नि मुंगै जेबाबे क खाइमिया साका जेबाबे बहुत सरकारी साका जों आबो नुगै जों YTF रक जों सिगा रक जों नुगै दंमालिया चिनि प्रेसिडेंट चिनि सार सुरज देबरमानि नेतृत्व बिन दागि मुंबाय जों सारा त्रिपुरा जो जों अ निउज चैनल नि बिरुद्धे जों कमप्लेन फाइल खाइ दङ प्रत्येक PSO आपनो रगन तीनो जगाबो और चिर खुमु आम चाइनि गोबां सिगला रक दङ आदा पर PSO जों और तिनि कैसा आ निउज चैनल नि मुंगै जों कैसा कमप्लेन या फालाइका जाते बुसकां सालो चिर बुबाग्रानि मुंगै ताइ केबो एक साउस ता खाइदों जे बिनि मुंगै केब को खाइमो सानानि आबो एक साउस केबो ता खाइदों ताइ माके चिन हानि बुबाग्रा बो अ हानि मालिक बो अथस अ हाव तंगै चिन बुबाग्रानि बिरुद्धे को खाइनि हाइना जों अ निउज चैनल सिमिया प्राय करे चैनल नुगो जों आ जागाबो चिन महाराजनि बिरुद्धे जों को साइदोंमोन नुगो चिनि महाराज चिनि त्रिपुरा राज्यनि चिन त्रिपुरा सानि बो चिनि बुफा चिन त्रिपुरा हानि मालिक बो बिनि बिरुद्धे जों केबो को खाइनो सामना खाइ दंखा नुखाखै जोंहाबो सह्य खाइगलाक आरो बुसकां सालो जों तेबो क्राक आन्दोलन थाङै दं जदि चिन महाराजनि बिरुद्धे को सामार जदि के मुथाइ हांगाके को खाइनो सामानि जों प्राय नुगै दङ फेबा जों सिगालासि दंला अ खेमसिमि केबो जदि तमु को खाइनो पेसे केब साकाके जों बिनि बिरुद्धे ताम बरक होनथों ताम निउज चैनल होनथों जों मासिक दंलाक जों क्राक आन्दोलन थाङै दं दागुसं हामबाय।